हेलो लोगोफोर, दिनै आंनि बे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोननै सायरि लानानै फैबावबाय। बै सायरिखौ दैथायहरदों सेथि सायरि डियार बय अफिशियल चेनेलनि अनारा बै सायरिखौ हरदों आरो बिथाङाबो मोनसे इउट्युब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन, नोंथांमोना बयबो सापर्ट खालामैबानो जाबाय। आरो नैथि सायरिखौ हरदों मिहिर बसुमतारी। फैदो दानिया बिथांमोननि सायरिखौ खोनासंलांदोनि। आंनि नोजोरनिफ्राय नों थारैनो गोजान जानो हागोन। आंनि बे नोजोरनिफ्रायथ' नों थारैनो गोजान जानो हागोन, नाथाय नों गोसोआव लाखि, आंनि बे मोनसे गोसोनिफ्राय नों माब्लाबाबो गोजान जानो हानाय नङा। सना, जोंनि रिलेशनशिपआ गोबाव जाबाय जेला एसे एनैयाथ' रागा जोंलायनायाथ' जाखागोन ना। नाथाय आं रागा जोंब्लाबो जोंनि सोमोन्दोखौ सिफायनो थाखाय रागा जोङा। आं नोंखौ अननायजोंबो रागा जोंफ्लाङो, नाथाय नों बेखौनो आंनि गोसोखौ चेन्ज जाबाय होननानै आंखौ बुङो। जिउ, नों आंनि सायाव फोथाय। जेखियानो जाया मानो, ना आं नोंखौ नागारगोन ना आंनि गोसोआ सोलायगोन। आं जेब्लायबो नोंनिनोखा आरो बे जोनोमाव, बे जिउ मोनसेयाव, आंनि जिउ जोबजासिम आं नोंजोंनो अरायसम लोगोसे थागोन।